sini rajani bagai sini hani bagai जों sak थांनानै बागै दो करा तिनो रे ताकलाबाय हा कासा कोको हिनजागै दो माने ताकलाबाय हा जों तो आगे बीजेपी न बरहा सीपी न बरहा कांग्रेस न बरहा जों ताकला हा सिनि राजाना सोंनाय ने kana सिनि राजाना हा तमामनाय सिनि हाना माननाय जों sak मा थांजांनाय बिनिबा जों तो हे सिनि राजा सोरि बोलबा जों ताकला हा राजाना दै देना कासा कोको हिनजागै दो जतन सादो अच्छा तिनी नाव ए पश्चिम लुदो फायै ए पारानि जनसाधारण नंनि थानि तामा हाना माने ब्राय तिनी आं ए पश्चिम लुदोआ पूर्व लुदोआ प्राय जत 90 काहा आं जत आसास रहा जे बनि मूल्यवान बुन्न महाराजा बाय आइन पितिनि कथाजा प्रार्थिनो रगै बिफल बडबै प्लायना हे बजत आरा आसास रहा आं बिला तंथं धा तिनी आं नुबुनो हा बक तिनी एमन कि तिनी लुदो बाजार तिनी गरम खला बाजार सभा खालायनानै खाना हा आं आशा खालायो बक निश्चय बीजेपी बाय सीपीएम न बनि मूल्यवान बुनो रगलाखनै आशा खालायो जेतो बक आन कक रुबानि बाय राजाजे उन्नति जे आमार जों जथ जथन जों इरा त्रिपुरा सा थानचा जों कायसाने बिरोध छाया जों 19 जाति 19 जाति पुरा एडीसी एरिया जे 19 जाति तंना जों 19 जाति लाई थानचा आउनाय तामाने हेमा जों कायसाने बिरोध बक छाया ना बीजेपी ना सीपीएम ना कांग्रेस जों कायसाने बिरोध छाया जों जथन तवैना थानचा जिनि त्रिपुरा मथा बा आइन पिते जे एलायंस तंनाय एनी टाइम जिनि दरजा खुला जे कोनो बरक फाये चिन दाय एलायंस खायमाना सावं खायमाना जों इबोने एकता खारे चिनि जे त्रिपुरा बासिन जथन एकता मेसेज नाय जे चिनि जे त्रिपुरा सारक अनेक थंजाहा दीर्घदिन बছর अनेक थंजाहा आरो ता थंजाथक आरो जों नहा एडीसी एरियायाव जेनेरेलनि बुरुक फायै जेमन बुखुंकलर जे फायै चिनि त्रिपुरा सारना आक्रमण खायमानि सि आक्रमण ताखायतक किन्तु चिनि जे मथा तंनाय जों तगबो शान्ति खाय दङ परा चिनि इ मथा हरदनै चेष्टा ताखायदि जों इबोनो मेसेज करन नाय चिनि जे ताबक 28 मन बंखल एरियानि चिनि सार दनसन कैंडिडेट दङ जों ताबो इरे पश्चिम लुदुआ एरियाव डट टू डट कैंपिंग खायमाने जों अनेक गाम चिनि फिल्म हा जों इरे जे त्रिपुरा सारा जे जुबरासन जे नादि अनेक जन जों चिनि लगरै तो हा जों जतन खाबाय हामबाय मानसगो जे जतन जों हामबाय मानसगो जे बाखाबाय जे तंथंमा मानहा मोना जों तिनिनो जों इरे फसल सा जों 100% जों त्रिपुरा सारक जय आवनाय 28 मन बंखल जय बुवा गारा